जतन हामबाय आं जीवनी आं पार्टी IPF नि सेंट्रल कमिटी नि असिस्टेंट जनरल सेक्रेटारी एवं गंगानगर आरडी ब्लक नि BSC चेयरमैन मिया हरो अरानी नक आम्बासावो BJP नि जे कतिपय गुंडारो मिया हरनि 12:30 दिगेवो फाय आक्रमण खायफेका आनी नक बरक एवं आनो बुथारनानि बागै जत गेट टेट सिबायै हाबनानै नायखा तबे ग्रिल कराखे तंमानि एवं ताला काहाम तंमा बागै नगो ब्रो हाबमालिया हायनि बागै चिनि जतन आनी नक बरक रक सह जरायखानाय आनी मा बाबुरक जतन जों प्राण बानचेखा मिया हर आचमसानो 20-25 जना BJP नि गुंडारक यागो सिलाय गोनां रड साबल एवं दा गेटा गेस सिलिंडार रक गे बुमारक तो उइब्राव और आनी नगो हामला खायफेका एवं और सिमिं थागिया आनी गाड़ी जे ड्राइवर नरो तनमानि अबनो मुथांगिब्राव जत सिबायै ग्लास टास बुखावपायै अमागे खायरिखा हायनि बागै आं जत नायतनाय चिनि तिप्रानि दाखुरो बुख्रनो आं गबगो अमहाय कायसा चिनि अनफॉर्चुनेटली कायसा attempt to pre-plan abo mother khainani bagai mohai tabok sara tiprai jabo cholai tongo tini ani oro tabok bai prai 6-7 barom te hai akromon ongkha age bo bahut bar ongkha tobe miyani akromon sobche beshi ongkha joto jagao no nok tok subai rikha it budul kokha holong kokha onek kichu khaika hain bagai tabok joto chung atong kongjak hain bagai tabok chung भविष्य थिनांगो बाहायके थांनाय आबो जों ताबो सालायमाया हायन बागै जत नायतनाय तिप्रानि दाखुरो बुख्रनो जतनि चुबाचु जों नायो चिनि भविष्य थिनांगो जों जत पिसफुल के तनाय बागै हामबाय।